धनस्रि दैमानि सायाव गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो दलं मोनसे नांगौ होनना रायजोफ्रा डिमान्डखौ खालामबाय थादों। जोंहा बहुत असुबिदा जादों बेखे अरुणाचलजों थांलाय फैलाय खालामनायनि जेबो सुबिदा गैयामोन। बेनिखायनो रायजोफोरनि बे डिमान्डखौ सरकारा खोनासंनानै दलं बानायनो थाखाय मोनसे थिरांथा लाबाय आरो बेनिनो दिनै लाइ खुन्थिया गायसनजेनबाय। लाइ खुन्थिया गायसनजेनबायनि ओंथियानो जाबाय बे खामानिया गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो दलङा जाहैगोन। इतिमध्य जा माननीय गेदेर मुख्यमंत्री बिथाङा बुंबाय जे 2025निफ्राय बेखौ कमप्लिट खालामगोन। बिदिबा जोंहा 3 बोसोर प्राय 3 बोसोरनि भितराव कमप्लिट जागोन। जों आसा खालामदों बे दालाङा कमप्लिट जायोबा अन्तत जोंहा टावांजों उदालगुरिनि जिथु कानेक्सन बे खोब सर्ट जागोन। बेजों लोगोसे जोंहा बे जिहेतु भुटान अरुणाचल आरो आसाम मोनथाम जायगानि मोनसे केन्द्रसिन बेखौ बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव जोंनि बे दलङा जथेस्थ' गोहोम लागोन। जा बिजनेस सोलिगोन बेनिफ्राय बिभिन्न कालचारेल एक्सचेन्जनि सुबिदा जागोन। लोगोसे बिभिन्न एजुकेसन इन्स्टिटिउसन जिहेतु भैरबकुन्द जागोन बेफोरखौ सुबिदा लानोबो अरुणाचल फैनो मोनसे सुबिदा जागोन। आरो बेजों लोगोसे डिफेन्सनि बेखे जिहेतु भुटान आरो अरुणाचल बे चाइनाजों बर्डार जायो बेनिखायनो बेखौ डिफेन्सनि थाखाय लामानि गोनांथि दंमोन। खारन 1962 जितु चाइनिस एग्रेसन जादों बे समाव लामानि आंखालनि थाखाय जोंनि भारतनि सान्थ्रिफ्रा जथेस्थ' खस्थ' मोन्दोंमोन। रिएनफोर्समेन्ट होनो हायाखैमोन। एबार खिन्थु बे लामाया जायोबा बे डिफेन्सनि थाखायबो जोंनि नेसनेल डिफेन्सनि थाखायबो जोबोद खामानि फैगोन। बेनिखायनो जों जोबोद रंजानाय मोन्दों जे असम सरकार आरो बेखे NEC नर्थ इस्टार्न काउन्सिल बे मोननैनि नाजानायाव बे दलङा जाफुंसिगोन आरो जों बे दलंनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जौगानायाव गोबां गोहोम सुबिदाखौ मोनसिगोन। एक्सुवेलि बेखौ माबानो थाखाय जाफुंनो थाखाय सिगांनिफ्राय नाजाबाय थादोंमोन जों। जेतिया रमेन टेका बिथाङा प्रथम MP जादों बे समाव बिथांनि थ्रुयैदि बेखौ गभर्नमेन्टनि खाथियाव दाबिखौ जानायदों आरो बिथांमोनखौबो बानायनांगौ होननानै डिसिसन लाहोनो नाजादोंमोन। बे समाव टेका बिथाङाबो नाजादों खिन्थु साक्सेस जायाखैमोन। बे फाइनाल डिसिसनाव फैयाखैमोन। बेनिफ्राय बिथांनि सेकेन्ड टार्म समाव एसे जानो नाजादोंमोन खिन्थु किसुमान प्रसेस बाखि थादोंमोन। आरो बेनिखायनो जों सानबाय जे बे दलङा हयथ' डिसिसन लादोंबाबो जोंनिफ्राय प्रेसार मोनसे होदेराबा बे लासै जानो हागौ। बेनिखायनो जों थांनाय बिटिआर सुक्तियाव बेखौ एग्रिमेन्टआव सोना होदों आरो बे सोनायखाय सरकार बेखौ स्पिड आप खालामनो गोनां जादों। बे दिनै जाफुंबाय नङाबा हयथ' आरो गोबाव जाबावगौमोन। जों BTCनि थाखाय जिखिनि जा BTR एग्रिमेन्टआव दं बे एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिथाङा जेसेबां हायो स्पिड आप खालामनो नागिरदों। आरो बे भारत सरकारनिबो जथेस्थ' माबा दं मा बुंगोन पजिटिभ माबा दं थिंकिं दं। बेनिखायनो बे BTR एग्रिमेन्टखौ जाफुंहोगोन आरो जाफुंहोनायाव बे स्टेट आरो सेन्ट्रेल मोननैबो सरकारा जुदि बेखौ मावफुंनो होननानै गोसो गोथार दिन्थियाब्ला बे मालाबा समाव स्टेटआ हेंथा होगोन, मालाबा समाव स्टेटआ बानायनो नागिरबा सेन्ट्रेला हेंथा होगोन। बेबायदि जों दा जिखिनि मोन्दों मोननैबो सरकारा बे माबाखौ जोंनि BTR एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जोबोद आग्रही आरो जों आसा खालामदों जे अन्तत थाबैनो जोंनि BTRनि जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसननि जिखिनि क्लजेसफोर दङ बे गासैबो मावफुंजानाय जाहैगोन। दलं बनायनायाव जेसेबांखिनि बाजेट लादों बेयो थोजासे नङा होननानै ओनसोलनि रायजोफोरा बेखौ एक्सुवेलि टेकनिसियानफ्रासो बुंसिगोन। जोंबायदि साधारन रायजोआ जोबगोन जोबा बेखौथ' जों बुंनो हाला। जिहेतु बे ओरैनो हमाखै जे बे इन्जिनियारफोर दं बिथांमोना हिसाब खालामदों, सुदों, सार्भे खालामदों बेसेबां सिमेन्ट नांगोन, बेसेबां रड नांगोन, बेसेबां इटा नांगोन बे गासैबो बेखौ हिसाब खालामनानैसो बेसेबां लेबार खरस नांगोन बेखौ हिसाब खालामनानै दिहुनो। बेनिखायनो दा जों जायदि साधारन मानसिया नन टेकनिशियान मानसि नन टेकनिकेल मानसिफोरा जुदि बे खम जादों होनबा बे बेसेबांखिनि एक्सेप्टेबल जागोन बे साननो गोनां बाथ्रा। BTR जि सुसननाय आरो गामि सुसननाय आरो दानख'नायनि BTRनि जि दफा बेयो सावरायबाय थानाय जादों थाबैनो ना बेथ' जाफुंबाय दा बे सावरायनाय जागासिनो दं। बे जोंनिफ्राय जेसेबां हायो बेखौ थाबैनो जाहोनायनि बेब'स्थाखौ जों लाबाय थादों। खौरांनिजों माने गोसारजों गोबां गामिफ्रा दानख' जानायनि बाथ्रा दानख' जानायनिथ' बाथ्रा थाया। किसु दानख' जागोन खिन्थु जोंहा जेसेबां मादों आसा खालामदों दानख' जानायखाय हाबनाया बांसिन जाखागोन। गोदान रायजो दानायनि मोनसे बे उननि बाथ्रा। जों जा सिमाखौ थि खालामनो लागोन बेखिनिखौ बे रायजो लानाय लायैया सोरबा जुदि बुंदोंबा रायजो मोननायाथ' जोंहा रावबो बाजानाय गैया। खिन्थु दानि थासारियाव जों रायजो नांगौ होननाय थासारि फैथ'वाखै। जिहेतु मोनसे एग्रिमेन्ट जादों बे एग्रिमेन्टखौ जों इमप्लिमेन्ट खालामखांनायनि उनाव सिटुवेसना मा दै बिनि सायावसो निभर खालामगोन। रायजोफ्रा लुगैबा बेखौथ' जों दा बुंथ'नो हालिया खारन बहुत खोथा थायो बेफोरबायदि मेडियायाव बुंजाग्रा बाथ्रा नङा।
गामि सोसननायनि गेजेरजों जे सिमलिगुरि गहपुरसिम दा जोंनि एग्रिमेन्टआथ' बेनो जोंनि एग्रिमेन्ट जों मा खालामनायाव जों सिमलिगारि टारगेट लाखादों दा बिनि गेजेराव बबे एरिया हाबजोबगोन हाबजोबा बेखौ बे डिस्ट्रिक्ट सावरायलायनायनि गेजेरजोंसो ओंखारो अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 25 बोसोर रुफाथि मायथाइयाव